गिबियावनो माने बिजनी जिल्ला UPPL दोलोखौ आङो साबायखर जासिदों जे बिथांमोना दिनैहाय UPPL काप हिसाबै नैबे थुरिबारियाव थानाय बे गेवलां फोथाराव बिथांमोना दिनै फाइनाल मेच जाबाय थांनाय 11 सेप्तेम्बरनिफ्राय खुंनानै दा आङो बिजनी हिसाबै नायोबा दिनै खेलानि बिथिङावल' नङा बिजनीया गोबां बिथिंनिफ्रायनो चिरां जिल्लायाव एसे आगानसेबाबो बिथांमोनहा एडभान्सआव दङ आबादावनो होन बिदिनो नोङो फरायनायावनो होन हारिमुआवनो होन गेलेनाय बिथिङावबो नायोब्ला आं बेखौ नुदों जे दिनैहाय बिटिआर सोरखारा जितु स्पर्ट्सखौ बिराद मोनसे प्राइम मोनसे एजेन्डा लानानै बिथांमोना बेखौ सामलायबाय थादों आं नुदों दिनैहाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोजोन थासारि फैनानै जोंनि लाइमोनफोरा खेलानि फारसे जिबायदि मोनसे आंग्रिखांदों बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे लक्षण आरो बेबायदि थासारिखौ जों लांबाय थानो जुदि हायो जोंनि नैबे ओनसोलाव लाइमोनफोरा जोङो मोनसे थांनानै थानायनिबो लामा मोनगोन आरो इयुन जोलैखौ बिथांमोना मोनसे लामा दिन्थिनो हागोन दिनैहाय मानव गेदेर चिफ बिथां प्रमद बर'आ फैनानै जितु नैबे जायगायाव स्टेडियामनि मोनसे फोसावलांबाय आरो बे स्टेडियामा जुदि जायोब्ला मोजां रोखोमै जुदि जोङो लुफुंनो हायोब्ला निस्सय नैबे ओनसोलजोंल' नंला सारा जोंनि नैबे बिटिआर हालामाव फुटबलखौना जितु जोंनि मोनसे गिबि आरो गुबै गेम बियो बे गेमखौ जोङो बेनि गेजेरजों लाइमोनफोरखौ मोनसे राफोद मोनसे जुजिनाय राफोद मोनसे बादायलायनाय बे बिथिंजों जों लांनो हागोन आरो लाइमोन गोहोखौ जोङो गोबां बिथिङै जोङो खामानियाव खाथायनांगोन सोरखौबा गेलेनायाव सोरखौबा बिदिनो आबाद मावनायाव बा गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो लाइमोनफ्रा जुदि आवगायबोयो निस्सय जोङो समाज हारि आरो ओनसोलखौ जों जौगाहोनो हागोन बेखायनो आं मिजिं खालामदों जे UPPL दोलो बिजनी जिल्लाया जे फुटबलखौ गिबि खालामनानै बे फुटबल मेच खुंदों बेयाव आं मिजिं खालामो फैबाय थानाय समाव बिजनीया जेरैबायदि फुटबलावनो होन हारिमुआवनो होन गोबां बिथिङाव दावगानाय बे दावगानाया आरोबाव आगानसे सिगांलांनो हाबावगोन होननानै आं फोथायनाय दं जा मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बे थुरिबारि गेलेग्रा फोथाराव बिजनी जिल्ला लाइमोन गांखंनि UPPL काप फुटबल बादायलायनाया दिनै जोबथा खेला बे जोबथा खेलायाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनानै बेयाव बेखेवना होलांबाय आरो बिथाङा मोनसे घोषणाबो होलांबाय फैबाय थानाय 24-25 इयार्सआव बेयाव 5 कौटि थाखानि स्टेडियाम बानायना होगोन होननानै खोथा होलांदों बे जोबोद मोजां जादों जोबोद गनायथाव जादों बेनि थाखायनो बिथांनिसिम साबायखर आरो आथिखालाव जे मोनसे बिटिआर ओनसोलाव गोजोन सान्थि फैबाय बे दिनै फोरमान जाबाय मानोना दिनै बे उलुबारि बा थुरिबारि गेलेग्रा फोथाराव ओरैबायदि रोजा रोजा मानसिया बाहागो लाबाय आरो माने बाहागो लानानै गोजोनबाय जे हसा हसैनो जोंनि गेजेराव सान्थिया फैबाय बेनि फोरमाना जाबाय आरोखि खुलुमबाय नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आङो जोंनि नैबे बिजनी डिस्ट्रिक्ट UPPL खेला दिनै सेथि खेबनि थाखाय 11 थारिखनिफ्राय 11 सेप्तेम्बर जागायनानै दिनै जोबथि फाइनाल गाब्रुकुन्दा FC सिजौनगोर आरो मर्निं स्टार काजलगाव FC बिथांमोननि बायजोआव सोलिगासिनो दङ दा जोङो लाइमोनफोरखौ जों मोनसे नोजोरजों नायबाय थादों प्रमद बर'नि जे बिटिआर गभर्नमेन्ट दैदेननाय जे UPPL गभर्नमेन्ट बिथांनि जि थांखिजोंनो दिनैनि UPPL काप दिनै UPPL बानजायनायाव बियो दिनैहाय फाइनाल गेमाव फैदों बियो लाइमोनफोरखौ मोनसे मेसेज होनो नागिरदोंदि जोङो थांनाय 17 बोसोराव BPF सरकार दैदेननायाव जों नुबाय थादों जौ जुवाजों मेला होनाय जौ जुवाजों जोङो माबा मोनसे बिदिनो लाइमोनफोरखौ गफब होनाय जों बिनि सोलायै बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेरजों जोङो मोनसे गोदान मोनसे लाइमोनफोरखौ थांना थानाय राहा दिहुननो हायो नामा नैबे नोजोरजों जोङो दिनैनि प्रजेक्टआव होनाय जादों आरो दिनैनि फाइनाल खेलायाव बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद सारा मोनसे डिक्लेयार होलांबाय थुरिबारि नावदारि फोथाराव फैबाय थानाय जि सम बाजेटआव 2020-24नि जि बाजेट बेयाव मोनसे 4 कौटि 5 कौटिनि मोनसे स्टेडियाम गायसनगोन बा बानायगोन बेखौ डिक्लेयार होलांबाय दिनैनि उलुबारि हालामनि मानसिफ्रा जोबोद गोजोनदों बेखौ